बिनि थाखाय आंबो बिनि मोनसे पस्ट होदोंहा रायजोफोर नोंसोरो गाज्रि मोनो मोजां मोनो आंखौ जेबो मिथिया बे आंखौ सिनाया गारा बे आंखौ बुंदों आंनि जेबो मिथिया गारा गुदि बिजौ आंथ' बिनि गुदि बिजौ आं गासिबो मिथिजोबनानैसो आं बे बाथ्राखौ बुंदों लोगोफोर मिथिबाय आङो मानो होनो थाङोबा दैदेना आंखौ फंसे खोथा बुंदोंमोननो आरो निजिराया आंखौ फंसे खोथा बुंदोंमोननो बे खोथाजों नंगौना नङा होननानै आं बे फंनैसो खोथाखौ सोंनो होननानै थांदोंमोन आरोना बेयावनो आंखौहाय फासायदों आरो बियो बिनि थाखाय आं बे खोथाया नंगौना नङा होननानै आं सोंनो थांदोंमोन बेयावबो जेबो प्रुफ होनो हायाखै बुंनोबो हायाखै निजिराया A few moments later बुंनांगौ बाथ्राया मोनसे फैनानै होबावबाय आरोना बुङा सानबाबो बुंफ्लांनांगौ जायो अब्लासो पाब्लिकफ्रा बुजिलायो आरोना बे भाग्यश्रीया दा आंनि भिडिअ लाबोगासिनो आरोना एक्सुअलि बे आंनि भिडिअ माने मोननै मोनथाम आं नुगासिनो बे भाइरालबो जागासिनो दङ दायो बियो दहाय फैदोंमोन आंजों मोजां गाज्रि रायलायनो होननानै थानायावहाय आं होनबाय थानायावथ' मानसिफ्राबो बुंबाय जि मानसिजों जों थानायाव थांफादोंमोन आदामोन पुलिसफोरा होनबाय बाव ब्लग लानाङा बाव मिला मिसिबाव खालामनाङा नोंसोर खालामनोबा रुमाव खालामहै होनदोंमोन दाबो बिथाङा आंनि रुमाव फैनानै आंजों फर्म खालामफैयाखै भाग्यश्री होननाया जेन'बा बे आंखौ मारै मिन्थिजोबखो बे गावनो होनबाय बे बियो आंखौ सिनाया होननानै जुदि आंखौ बियो मेगनजों नुवाबा मारैहाय आंखौ बियो बिदि गाज्रि बुंबाय थाखो बे फंनैसो बाथ्रा बुंदों आं बेखौ रागा जोङामोन बियो दा मालायनि दायाव भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायनायाव लाबोबाय रायजो राजाफ्राथ' भिडिअखौ नायनानै एसेबाबो हमनो हाबाय जाखानांगौना आं दिनै मानि सायाव आपडेट लाना फैदों रायजो राजाफोर आं दिनै आपडेट लाना फैनाय जाहोनानो जाहैबाय दिनैनिफ्राय सप्ता खनसेसो सिगाङाव निजिरा बर' आरो दैदेन औवारि बिथांमोना बुलायलायनानै गोबां दावराव दावसि जानानै थानायाव केस होलायनाय जाबायना रायजो राजाफोर जाहाथे आरो बिखौ दोनथ'नानै आरो मोनसे दिनै आपडेट लाना फैलायबाय आं रायजो राजाफोर दिनैनि आपडेटआनो जाहैबाय निजिरा बर' आरो भाग्यश्री बर' बिथांमोना सानैजों दावराव दावसि जालायनायखौ ससियेल मिडियानि गेजेरजों गोबाङानो नुखाबाय जानांगौना रायजो राजाफोर जाहाथे जायफ्रा नुवाखै आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलनि दारै नायना लाबानो जाबाय आंनि दिनै आपडेट लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय भाग्यश्री बर' आरो निजिरा बर' सानैबो दावराव दावसि जानायनि सायाव आं फंनैसो बुंगोन भाग्यश्री बर' बा निजिरा बर' नोंथांमोना दावराव दावसि जायालासेनो बा ससियेल मिडियानि गेजेरजों फैयालासेनो नोंथांमोना सोरनिबा सासे रुमाव थांनानै मोजाङै रायज्लाय मानो होनोब्ला ससियेल मिडियायाव फैनानै बेबायदि दावराव दावसि जानाया मोजां नङा ससियेल मिडिया होननानै बुङोब्ला दानि जुगाव गोबां रायजो राजाफ्रानो नायो मानो होनोबा गोबां साननो गोरों बुजिनो गोरों मानसिफ्राबो नायो बेनि थाखायनो गोबाङा गोबां खोथा बुङो बेनि थाखायनो नोंथांमोना ससियेल मिडियायाव फैयालासिनो बबेबा मोनसे बा सोरनिबा सासेनि रुमाव थांनानै मोजां रायलायोबा मोजां जायो आंनिफ्राय बेखिनिखौनो बुंबाय ससियेल मिडियायाव फैनाय लोगो लोगो गोबाङा गोबां खोथा बुङो सोरबाया मोजां बुंगोन सोरबाया गाज्रि बुंगोन जाहाथे बेफोरखौ खोनासङालासेनो बा नोंथांमोना बेखौ खोनासंनो लुबैयाब्ला दासिमबो सिगाङाव जाना थांनाय जाथायफोरखौ बावगारनानै दासिमबो नोंथांमोना जाहाथे अबेबा मोनसे बा सोरबा सासेनि रुमाव थांनानै मोजाङै रायज्लायोबा मोजां जायो आं दहायसो एसे सिगाङाव भिडिअ नुदोंमोन दै रायजो राजाफोर निजिरा बर' बिथाङा बुंदोंमोन भाग्यश्री बर'आ आंनि सायाव जेबो मिथिया गुदि बिजौ मिथियालासेनो बिथाङा दासिम आंनि खोथा लानानै बा आंनि सोमोन्दै बिथाङा मोननै भिडिअ आपल'ड होबाय होनना बुंदों जाहाथे बिथांमोना गावसोरसो मिथिलायगौ आंनिफ्राय बुंनो गोनाङा बेसो जाहाथे नोंथांमोना बेबायदि दावराव दावसि जालायनाङा दावराव दावसि जायोब्ला गोबां मानसिया गोबां खोथा बुङो आरो नोंथांमोनाथ' दावराव दावसि जानानै ससियेल मिडियानि गेजेरजोंसो आरोबाव नोंथांमोना आपल'ड होनानै लाबावबाय बेनि जाहोनावनो गोबां मानसिया गोबां खोथा बुंदों आंबो जाहाथे भिडिअ'आव नुबाय दङ जाहाथे बेबायदि जालायनो नाङा गावजों गाव मानो होनोबा नोंबो बर' भाग्यश्री बर'आबो बर'आनो बा निजिरा बर'आबो बर'आनो जाहाथे गावजों गाव बर'जों बर' दावराव दावसि जायालासिनो मोजाङै नोंथांमोना मिलायलायोबा मोजां जायोना रायजो राजाफोर आरो रायजो राजाफोर आं दहाय एसे सिगाङाव मोनसे खोथा बुंदोंमोन दैदेन औवारि आरो निजिरा बर' बिथांमोना दिनैनिफ्राय सप्ता खनसे सिगाङाव
बा सप्ता खनसेसोनि सिगाङाव बिथां सानैजों गोबां दावराव दावसि जानानै बुलायलायनाय जानानै थानायाव केस होलायनाय जादोंमोन। जाहाथे बे थानायाव केस होनायनि जाथाया थानानिफ्राय दा कर्टआव थांबाय होनना बुंदों निजोरा बर'आ। जाहाथे दिनै निजोरा बर'खौ लेंहरदो होनना बुंदों बबेबा मोनसे केस फाइलाव साइन होनो थाखाय। जाहाथे बे साइनखौ होखांब्ला दैदेन औवारिखौ जेलाव सोगोन ना मा जागोन मिन्थिला। रायजो राजाफोर जाहाथे बे खोथाखौ निजोरा बर'आ बुंना होनायलाय आंबो बे भिडिअआवनो एसे सोफाना होनाय जाबाय। रायजो राजाफोर भिडिअखौ आं आरो बारा गोलाव खालामनो सानला। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।